हेल' एभ्रिवान, खुलुमबाय। बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मिनि ब्लग लानानै फैदों। आरो दा आङो नै कुर्ति बानायनो सरि नाइटि बानायनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो सिगाङावनो जिफोरखौ हानानै लाबाय, बेबायदि एसे सुनानैबो लाबाय। भिडिअखौ आङो मिनि ब्लगनि थाखाय फिसा फिसा बानायनाय जादों आरो बारा गोलाव बानायनाय जायासै। दायो आङो सुबाय मेसिनाव, दा नै दाबाय, बिदिनो बानायबाय आरो आङो। नायबाय थाबानो जाबाय। नै ससेखिनिखौ सुजाखांबाय आरो ओरै साइड साइडनियाल'सै, साइड साइडनिखौबो सुबाय नै। सुखांबाय दायो नै जाबाय ड्रेसा रेडि आंना। दायो आङो नोंसोरनो ट्राइ खालामनानै देखायनोसै। जाबाय नै रेडि। माबायदि नुदों, जादोंना जायाखै आंनि नाइटि बानाय?